नमस्कार मैं हूँ आप लोग का दोस्त kennocha Daimari दिनै आङो माने अंजलि हानाव दंफैयो आरोना थ' बेयाव जोङो दायो नार्सारियाव थांनो नागिरदों थ' बेयाव अंजलिया फुल बायनो थांनोनो थ' अंजलिया हारसिङै चइस खालामनो हानाय नङानो बेखायनो आंखौ माने लांफानो नागिरदों आरोना आंनि चइसखौ गायनो थाखाय थ' बिनि सिगाङावनो आङो माबा मोनसे गिफ्ट होनो नागिरदों थ' बेखौ नायनोसै बहुत नायनो लुबैथारबाय आङो अंजलि लाबोदो जल्दी जल्दी खुलिनोसै आङो लोगोफोर आयो प्लास्टिकनि सायाव प्लास्टिक खैथा प्लास्टिक दङब्रा मोनबायबो नै वाव नै लोगोफोर गिफ्टआ आंखौ बिराद पसन्द जाबाय थेंक इउ सो माच अंजलि यू वेलकम वाव जोबोद मोजां आरोना नै लोगोफोर ड्रेसा गोदोरबा आंसो गानलायलांगौमोन वाव जि गुड आंथ' पसन्द जाबाय दायो थ'दो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै थ' जों दायो माबायाव थांसै नार्सारियाव थांसै थ' थ'दो दिनैबो टपिक गानबावबाय आं लोगोफोर ससेखिनिखौ बनायबाय थादों लोगोफोर ट्रेफिक जाम जाबाय जों थाबथानांबायसो हाइवे थानायावनो लोगोफोर जोंनियाबो गुवाहाटीनि बायदि जाबाय ट्रेफिक जाम जालायलायबाय बिराद थोनो जेने खस्थ' मस्थ' सालायदों
सफैबाय तुलिखा माबायाव नार्सारियाव so beautiful guys flower wow लोगोफोर बेयाव नोंसोरो शुट खालामबा बेयाव शुट खालामनो हागोन जोबोद मोजां आरोना फ्लावारफोरा बेनिफ्राय गैला जों हाबनाय नायनो नालायफोरा जों सानैनिफ्राय बिराद गोजौ बेखौ नोंसोरो क्रिसमास ट्रिबो बनायनो हागोन so beautiful guys नोंसोर बेयाव शुटबो लाफैनो हागोन बिराद मोजां आरोना बिबारफोरा Anjali hole cactus wow Anjali बेखौ मोजां नुदो लानो हागोन ना लानो हागोन ना wow आरो नायगोन बिबारखौ बेखौ लागोन बेखौ नायगोन जोङो बेलेग बिबारखौ नायग्रोनोसै लोगोफोर रिमोट कार्टन आरो ग्रीन कलर वाव लोगोफोर फ्लावरा कितनी अच्छा है देखो आं बेखौबो पसन्द जादों बेखौ लानोसै जायो मोजांसो जोबोद मोजां फुलखौ लानोसै आरो शुट खालामबावनोसै बेबो मोजाङानो बांद्रायबो मोजां नङाखै बेखौ लानोसै ना लोगोफोर मोजां नुगोन नङा कमेन्ट बक्सआव होनहरदे आंखौथ' जोबोद मोजां नुदों लानोसै सुइसखौ लाजोब्बाय नै बेसेबांखिनिखौ 4टा आरोना बे सिङाव मोनसे फिसा दोङो फुल आंनि सुइस खालामनाया बोरै जादों कमेन्ट बक्सआव होनहर दायो जों न'आव थांनोसै फैसानि गारियाव गाखोनोसै आरोना लोगोफोर दायो जों न'आव थांबाय थानोसै न'आव लोगो मोनफिनगोन लोगोफोर जों दायो सफैबाय आरोना न'आव
YouTube channel दङ आरो बिनि YouTube channelखौ जायफोरा मिथियाखै नुवाखै आं आंनि लिंक डिसक्रिप्शनाव होना होगोन नोंसोर बेयाव नायहैबानो जाबाय आरो आंनि टयस आंनो आंजिना गिफ्ट होनाय आरो आंनि फुल लाइनखौ नुखाबाय जानो हागौ बोरै मोनदों कमेन्ट बक्सआव होनहरनो दाबाव